उदालगुरि HPC डिमान्ड कमिटि उदालगुरि HPC डिमान्ड कमिटि उदालगुरिखौ जेरैखि जाया लोकसभा बियाब खालामनांगौ उदालगुरिनि जायगायाव दरंखौ लोकसभा बियाब खालामनायखौ जों गनाया बेफोर दाबिजों दिनै उदालगुरि जिल्ला अरांनि लक्की मन्दिराव 2 घन्टा सम गोख्रोङै धरना होनाय जायो कोअर्डिनेशन फर उदालगुरि HPC डिमान्ड कमिटिया दिनै उदालगुरिखौ लोकसभा बियाब खालामनांगौनि दाबिजों गोख्रों धरना होनाय जायो जिल्लानि गोबां हौवा हिन्जाव सुबुंफ्रा बे धरनायाव बाहागो लानानै थाबैनो उदालगुरिखौ लोकसभा बियाब खालामनांगौनि दाबिजों गोख्रोङै होस्रिखावो बे समाव कोअर्डिनेशन फर उदालगुरि HPC डिमान्ड कमिटिनि आफादगिरि रविन्द्र मोसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लादि जों दाख्लै उदालगुरियाव मोनसे 28 तारिखाव धरना लादोंमोन गुदि जाहोना जाहैबाय थांनाय 20 जुनाव भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि समष्टि दाफिननाय जे रिडेलिमिटेशननि ड्राफ्ट प्रपोजल ओंखारदों बे ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव जोंहा बहुद आपत्ति दङ आरो बे आपत्तिखौ जोङो भारतनि निर्वाचन आयोग इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानो जोङो बे दाबि जोंनि आपत्तिफोरखौ जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि डिसिनि गेजेरजों तामुलपुर डिसिनि गेजेरजों जोङो जोंनि मेमोरेन्डामखौ जों गथायनो नागिरदों आरो बेखौ लानानैनो जों दिनै हाबाफारि लादों जोंनि दाबिया थोंजों जे जोङो बेले-बेले जोङो मिथिया जोङो ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जि अर्गेनाइजेसनफ्रा जोंजों दंफायो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आबो टिचार एसोसिएसन ट्राइबेल संघ गार' स्टुडेन्ट इउनियन हाजं स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन बर्मन कसारि स्टुडेन्ट इउनियन गासै जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीय जिखिनि स्टुडेन्ट इउनियनफोर दं बिथांमोनजों लानानै जि मोनसे उमैहते मन्च जों बानायदों बे उमैहते मन्चनि दाबिया बेनो जे जोंनो बिटिआर ओनसोला जिहेतु मोनसे 6 सिडुलनि राजनीतिक बेबस्था आरो बे बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय जिखिनि एसेम्बलि समष्टि दङ बिटिआरनि सिङावनो जानांगौ आरो एमपि सिटफ्राबो जोङो बिटिआर ओनसोलनि सिङावनो जानांगौ दा बेनिखायनो क'क्राझार लोकसभा समष्टिखौ बानायखांनायनि उनाव जि मोनद' बिधानसभा समष्टि थायो बे मोनद' बिधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो उदालगुरि मुंनि मोनसे लोकसभा समष्टि बानायनांगौ आरो जोंखौ जबरदस्ति ड्राफ्ट प्रपोजल बायदियै जोङो दरंनि माखासे आरो कामरुप आरो नलबारिनि माखासे समष्टिफोरखौ लानानै जोंनो दरं मुंनि गासै 11टा बिधानसभा समष्टिखौ लानानै जि लोकसभा बानायदों बेखौ जों खुनु बेला मानिनो हाया दा बेनिखायनो जोङो बे जोंनि मोनद' बिधानसभा समष्टि बिटिआर ओनसोलनि बेखौ लानानैनो उदालगुरि मुंनि जोंनो लोकसभा बानायनानै होनांगौ निर्वाचन आयोगा आरो बेजों लोगोसे जोंनि बेवहाय जेरै तामुलपुराव नोङो कामरुपनि माखासे पार्टखौ सोनाय जादों बाहेरानि बिटिआर ओनसोलनि बाहेरा ओनसोलफोरखौ थिग बेबायदिनो प्रस्ताबित टंला समष्टियाव मंगलदै समष्टिनिफ्राय पश्चिम मंगलदैखौ सोना होदों थिग बेबायदिनो जोंनि प्रस्ताबित माजबार बिधानसभा समष्टियाव जोंनो दलगावनिफ्राय माखासे एलेकाफोरखौ बेयाव सोना होनाय जादों दरंनि एलेका गतिके बेखौ जों खुनु बेला मानिनो हाया बेनिखायनो जोंनि सिदा थोंजों दाबिया जाहैबाय मोनद' बिधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो उदालगुरि मुंनि लोकसभा समष्टि बानायनांगौ आरो बेयाव थानाय जि मोनद' बिधानसभा समष्टि बियो बिटिआर ओनसोलनि सिङाव जानांगौ बे दाबिखौ लानानै जों दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों दा बेथ' गावबा गावनि बाथ्रा जाहैबाय जेनेबा जोंनि बाथ्राखौथ' जों मिथिगौ जेनेबा थांनाय 28 तारिखाव जों मेम'रेन्डाम होआखै आरो 28 तारिखनि उनाव थांनाय 3 तारिखाव जोङो मेम'रेन्डाम होनायनि हाबाफारि लानाय जादों उदालगुरियाव खिन्थु 3 तारिखाव जिहेते ओइदिनखालि बिपिएफनि सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे धरना दंमोन उदालगुरियाव मेम'रेन्डाम गथायनाय बेखौ जों रेसपेक्ट खालामनानै ओइदिनखालि जोंनि 3 तारिखनि हाबाफारिखौ जों उथायनानै बायपास खालामनानै होदों बिपिएफनो गतिके जोङो 3 तारिखनि हाबाफारिखौ दिनै जों दिनैनि तारिखाव लाबाय 6 तारिखाव लाबाय आरो जों दिनै डिसिनि जुगिदि जों बे मेम'रेन्डामखौ गथायगोन बाद बाखि जोङो राजनीतिक भाबै जिखिनि हाद्रि सारलायनाय जादों बे राजनीतिक दोलोफोरनि बाथ्रा जोंनि सिदा दाबि जोङो समाजनि थासारिखौ नायनानै जोंनि ससियेल अर्गेनाइजेसनफोरनि जि दाबिफोरखौ जोङो बिथांमोननि जानानै जोङो भारतनि निर्वाचन आयोगाव जोङो जोंनि दाबिखौ गथायगोन खिन्थु बेखौ प्रेक्टिकेल मावनांगौआ जाहैबाय जोंनि राजनीति दोलोफोर आङो आपिल खालामदों कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय जोंनि गेजेराव पजिशन आरो अपोजिशन हमना दा पजिशन नांगौ इउपिपिएल आरो अपोजिशन नांगौबा बिटिआर रिजनाव दा जोंनि रिजनेल पार्टिफोर दं बिथांमोना जाहाथे मोननैबो दोलोआ जोंनि रायजो राजानि जानानै जों जि दाबिखौ जनायदों बे दाबिखौ जाहाथे राजनीतिक भाबै समाधान खालामनायाव बिथांमोना खामानि मावो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय दाबियाथ' सिदा बेनो जे बिटिआर ओनसोलाव क'क्राझारनि उनाव 6टा बिधानसभा समष्टिखौ लानानै जोङो उदालगुरि मुंनि लोकसभा जानांगौ आरो बेयाव थानाय मोनद' बिधानसभा समष्टिया जाहाथे बाहेरानि बिटिआर ओनसोलनि बाहेरा एलेका जि जाबदों बेखौ दानगारनो गारनानै जोंनो बिटिआरनि सिङावनो जोंनो
एसेम्बली सेगमेन्टफोरखौ बानायना होनांगौ আমাৰ অনুৰোধ আৰু অসম চৰকাৰ আমাৰ অনুৰোধ যে আমাৰ ওদালগুৰিখন লোকসভা এটা বনাব লাগে আৰু অসমৰ যিমানখিনি লোকসভা সমষ্টি গঠন কৰা হৈছে সকলোতকৈ ডাঙৰ আৰু সকলোতকৈ লাৰ্জেষ্ট লোকসভা সমষ্টি হৈছে দৰং লোকসভা সমষ্টি গতিকে কিছুমান ঠাইত যদি 6টা কিছুমান ঠাইত যদি 7টা যদি বিধানসভা সমষ্টিক লৈ পেলাই যদি এখন লোকসভা সমষ্টি হ'ব পাৰে তেনেহ'লে আমাৰ নৰ্থ পাৰ্টক যদি 6খন বা কিছুমান 7খন মান যোগ কৰি পেলাই কিয় এখন লোকসভা সমষ্টি হ'ব নোৱাৰে গতিকে আমি আজি দ্বিতীয় কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ আজি ওদালগুৰিতো হৈছে ভেৰগাঁও সাব ডিভিজনৰো হৈছে সেই কাৰ্যসূচীখন গতিকে ওৰাঙতো হৈছে আৰু আগন্তুক আহি থকা দিনতো সেই কাৰ্যসূচী যেতিয়ালৈকে আমাৰ এই ডিমাণ্ড সমাধান হয় তেতিয়ালৈকে এই কাৰ্যসূচী এনেধৰণৰ কিছুমান গণতান্ত্ৰিক আন্দোলন চলি যাই থাকিব গতিকে আমাৰ যিটো দাবী আমাৰ যিটো ডিমাণ্ড হৈ আছে সেই ডিমাণ্ডটো মানিব লাগিব গতিকে আমাৰ যিটো ওদালগুৰিবাসী আৰু তামোলপুৰবাসীক আমাকো ভালদৰে জনজাতিসকলক বা আমাৰ এই অঞ্চলত বাস কৰা সকলো জনজাতিসকলক সকলো জাতি ভাষা ভাষীৰ লোকসকলক যাতে একেলগে মিলা প্ৰীতি হৈ থাকিবলৈ কাৰণে এটা সুযোগ কৰি দিয়ে আমি সকলোৱে নিজৰ সামাজিক বা আৰ্থ সামাজিক বা ৰাজনৈতিক সকলো দিশত যাতে উন্নতি সাধন কৰিব পাৰে সেই হেতুকে যাতে অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিখন গঠন কৰি দিয়ে গতিকে গঠন কৰাৰনো কিনো ডাঙৰ সমস্যা আছে গতিকে গঠন কৰি দিলেতো সকলো মানুহে সকলো জাতি জনগোষ্ঠী সকলো ভাষা ভাষীৰ লোকে ভালদৰে এই অঞ্চলত জীয়াই থাকিব পাৰিব গতিকে সেইটো গঠন কৰি দিয়াৰ একো লছ নাই অসম চৰকাৰ বা ভাৰত চৰকাৰ গতিকে আমাৰ অনতি সোনকালে সেই ওপৰত সেই ডিমাণ্ডৰ ওপৰত যাতে সোনকালে সমাধান কৰি দিয়ে গতিকে আমি সকলোৱে আজি মিলি পেলাই ৰাভা ছাত্ৰ সংগঠন আছে কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটি আছে এফচু আছে জিলা সাহিত্য সভা আছে ট্ৰাইবেল সংঘ আছে বহুতো অৰ্গেনাইজেশ্যন মিলি পেলাই এই কাৰ্যসূচী গণতান্ত্ৰিকভাৱে শান্তিপূৰ্ণভাৱে এই কাৰ্যসূচীখন চলাই গৈ থকা হৈছে গতিকে অসম চৰকাৰক আজিৰ এই পৰিৱেশৰ পৰা আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ যে অতি সোনকালে বা চালি জাৰি চাই পেলাই বিবেচনা কৰি পেলাই ওদালগুৰি লোকসভা সমষ্টিখন গঠন কৰিব লাগে যাতে ওদালগুৰিবাসী আৰু তামোলপুৰবাসী আৰু এই উত্তৰ পাৰ্টৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী আৰু সকলো ভাষা ভাষীৰ লোকে যাতে শান্তিভাৱে জীয়াই থাকিব পাৰে থেংক ইউ সেইটোতো হাজাৰ মানুহৰ হাজাৰ কথা ভবা থাকিব গতিকে এই বিষয়ে মই একো ক'ব নিবিচাৰোঁ কিন্তু ৰাজনীতিকভাৱে কিবা ষড়যন্ত্ৰ আছে নাই সেইটোৰ কথা আমাৰ ডিমাণ্ড নহয় গতিকে আমাৰ সমাধান হ'ব লাগে আমাৰ যিটো সলিউশ্যন হ'ব লাগে সেইটোৰ আমি ফ'কাছ কৰি আছোঁ গতিকে কাৰ কি আছে কি নাই সেইটো আমি ক'ব নাযাওঁ গতিকে আমাৰ ডিমাণ্ড হৈছে আজি ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি গঠন হ'ব লাগে আৰু ওদালগুৰি যিমানখিনি জনগোষ্ঠী ভাষা ভাষীৰ লোক আছে সকলোৱে শান্তিভাৱে জীয়াই থাকিব পাৰে সেইটো আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन